borok oboni bagay no dukaro. Jefro जों केबो रिलेशन फाइफ्रो पुइलाफ्रो हुंकै बेलाय केनो काहाम अंगो चिकन चिकन हामिया क्लाइम फानो कोनो उंया हनि सालायो हामजों मत अंगैनो थांगो बेलाय केनो तै केयार खायो तै बुजिलाय दंलायो तै खरकसानि बागै बसकांगो बाचालायो अबो जतनो अंगो जेफ्रो रिलेशनशिप बारियो फायो बा बालगै फायो आफ्रो जे ओ मानेरो तरक हे कमियो फायो अबो खरक नैनि रिलेशन या गोबां मा बरंनि रिलेशन न अबो हाइके फायो आफ्रो हुंखे वालाय माबो फाइसिनाय जलि लायमाबो फाइसिनाय नासले लायमाबो फाइसिनाय निजिनि बरकनि बागै हामेबो वानसुंना फाइसिनाय आफ्रोखे तरक हाक्सल अनानिबो वानसुकसनाय आफ्रो हुंखे एक्चुअली आसुक अबो हाय न अंगो आफ्रो हुंखे खरकनि हामजालाय दंनायनि बिसिंगो खरकसा फानो ते खरकसा बे कक्साना थांका हंखे आफ्रो निनि जे अजे हामिया ngै तंमन कोग्रंनो ते खरकसाना सावै खानारो आफ्रो का किसा बकास रंजाकसिनाय आबुनि बागैनो ते खरकसा ओइनो जे सफानो बरक बाय कक्साओ जेफ्रो नों आ जे खरकसा बाय कक्साओ आफ्रो हंखे नों तरक निनि रिलेशननि निनि बरक बाय बनो कम्पेयर खायनानि जेंसिनाय आफ्रो के नों आबरंनो सासिनाय नों आनि अबो हाय हामजोंमा बरकनि स्लाय बेलायनो काहाम अबो हाय रो करक सासिनाय जे आफ्रो नों बुइबे कक सामानि ते बुइबे कक सानानि बागै जरा मानमानि ननो अबो हायके वानसुग्रे रुओ जे नों अबो मुंसासक हामारि से मान खाना हनै आबो कुनु दिनो फाना हामारि इंगै माया आबो सुदु आसक सिमिसि जे नों लामा सुजा हिमै तंमनि आबो न क्रस खारि रेखा फुरकेनिनि बरक बाय न वालाय नाबो नुसिनाय ते उतुगलायबो तंलायसिनाय ते गोबां मा ककबां हांगेबो आ ककबां नानो हामरानानै ट्राइबो खायग्ला आफ्रो जेनिनि बरक दुखु नांजागे मगै तंफानो नों बसकांगो आवगै निनि बरक न कुनु दिनो फाना बानेग्ला जेफ्रो ककबां लायो आफ्रो हुंखे नों निनि जे फातारनि बरक बाय थांगै गाहाम कक साफानो हामिया कक साफानो नों बनो गाहाम न वानसुकसिनाय जे नकनि बरक कक सामानि हिंखे हामिया न वानसुकसिनाय अबो हायखे न बरक रक जावै थांगो बबो गाहाम बबो हामिया सिनिया लेपायो बखरगो हामिया वानसुक पायो आ बरकनि जे नों हामजाके फायमानि अ बरकनि बागै आफ्रो हुंखे अबो हाय जरा कायसा फायो खरकसा बरक हुंखे निनि बखानि गतले पायो ते खरकसा बरक हुंखे आ जरा निनि बखाओ जागा सनामै पायो आफ्रो हुंखे निनि हामजाकमाबो बाय थांगो ते नक नखुंबो बाय थांगो आफ्रो के निनि थानि मुंसा फानो तरगिया अबो हाय न अंगो नरंनि जे रिलेशन जे सुक फानो काहाम अंगै तंथों जरा वन काहाम वानसुंमाबो दकारो हुंखे हामिया सामं क्लाइमानि आबाबो दकारो वैनो थांगो कुनु फुरुफानो अबो हाय तासादि जेनि लगी आबरक दंगो आबरक ननो बसक हामजा तामो इमां सनामै दं ते तामो बखा बिसिंगो वानसुगै दं जदिनो अबो हाय इंग तंहांगे निनि तमंनो काम क्लाइदि जरा अनेक न तंखो।